खुलुमबाय आं हिमा बसुमतारी बे समाव जाय बिथांमोना गस्पेल मेथाइ रोजाबनानै जोबोर मोजां मोनो आरो बादायलायनायाव बाहागो लानो गोसो गुदुं बिथांमोननि लागै मोनसे गोजोनथाव खौरां बेनो जाहैबाय उदालगुरिनिफ्राय मwnjang मिनिस्ट्रिसआ गस्पेल मेथाइ रोजाबनाय बादायलायनाय खुंनो आखायाव लादों। बे बादायलायनायावहाय जाय सेथि नैथि आरो थामथि मासिखौ आवग्रिनो हागोन बिथांमोननि लागै रां बान्थाबो दङ। सेथि बान्थायाव दङ 10,000 रां, नैथि बान्थायाव दङ 6,000 रां आरो थामथि बान्थायाव दङ 2,000 रां। बेजों लोगोसे बिथांमोननो सार्टिफिकेट्सबो होनाय जागोन। जाय बिथांमोना बे बादायलायनायाव बाहागो लानो गोसो गुदुं बिथांमोना स्क्रिनाव होनाय कन्टेक्ट नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन आरो रेजिस्ट्रेसन खालामनो हागोन। रेजिस्ट्रेसननि थाखाय बिथांमोना 400 फिस लानाय जादों आरो बे रेजिस्ट्रेसननि जोबथा सान एबा लास्ट डेटआनो जाहैबाय 15 अक्ट'बर। बेनिखायनो गोसो गुदुं जाय बादायारिफोर दङ नोंथांमोना गोख्रैनो स्क्रिनाव होनाय नाम्बारावहाय कन्टेक्ट खालामदो आरो रेजिस्ट्रेसन खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों।